आयं आयं फै जिराय फै नाङा आयं आं जिरायथ'ला आलिखौ दानजोब्बाय आलिखौल' दानखानांगौमोन दा आयं आलिखौल' दानखानांगौमोन दे होमबा आयं थाथ'दो आं थांसै दे आयं दे अखायाबो गारला माथो आयै ओंखाम मोनाखै नामा ओंखाम ओंख्रियामोनलै बिरादनो गैया मोनाखै माइरंआनो गैया मैया बेलासियाव हाथायाव एमाव फानहैनायाबो नाङासैनो दा बेलासियावसो फानहैफिननो सानबाय आं माइरं गैयाबा मा खालामनो दा आयं बिरखांमोननावनो लायफिनसै खोमा दाख्लैनि दारखौ आङो दहाय खामानि मावनायावनो सुख'बोजोबखाबायमोन दे होमबालाय लायो ना मायो लायना फैदो नोङो मनायाव बबाव दङ मनाया हनै मोजां खोनादों नों बे बिरखांनाव खामानि मावनो थांनाया फिसाजोखौ जायोना माइरं लायनोनो बे साला आफा नों मानो बेबायदि सानो आं माब्लाबा बेबायदि सानफेराखै आं मिथियो बे बिरखाङा आंखौ गोदो सोबख' जाबोनायसो थोद जाला नोंजों थां नोङो थां गोदो बे बिरखाङा आंजों गोदैमोन आरो दा आंनि फिसालाजोंबो गोदै बरायनानै लानो सानदों आंनि फिसालाखौ सामफ्रामबो बुङो आं बे बिरखांदों दा सोमोन्दो ला आंनि खोथा फंसेबो खोनासङा थांलायबाय आखाइ फुवारनानै बिफा नों मानो बेबायदि गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायो फिसालाया खोनाबा मा साननांगौ जाखो न'आव माइरं गरसे गैया ओंखाम जानो नों मालाबा खबर लाफैदों नोङो थुइ नोंखौ हाबा लानायानो आंनि देरसिन गोरोन्थि खाफाल आंनि खाफाल आयं आयं माबाफोर थालांबाय नामा नङा आयं जेबो थालाङाखै होमबालाय माथोमोन माबा आयं दिनै जोंहाया मैयाहाय हाथायाव एमावखौनो फाननो हायाखैनो ओंखाम गैया गरसेबो माइरं गैया आं माइरंसो लांथ'नो सानदोंमोन लांनो हागोन दे आइ ओजों ओंखारबोनाय आफा मामोन आयंनो एसे माइरं नांगौनो हरनायसाय दिदोम आं दहायनो ओंखाम संखाबायमोन नों मानो जालांदिया मानो माथो होलांदिया माबा फोथाय आं न'आव आइमोनाबो माइरं गैया होननायखाय आइमोनखौबो जागोन ना जायाखै सानना जालांदिया आरो दा नै थांबा माइरंआनो गैया ओंखायनो दा लांफैफिननाया जालांदो खोमा नाङा फोथाय आं जाथ'ला आइमोनाबो जायाखै दे होमबा अननायखाय खर'आनो गेदेर जालांखांबाय जालांखाया आफा थानायखायसो गबाय बियो
ओइ गेसाव माथो माबा खोनादोंब्रा हाब मा खोनालायखोब्रा नोंलाय माबालै बै दिदोमालै जुमाय फाग्लानि फिसालाया हालेवलाबायग्राया बै बिरखांनाव थाग्रायालै मोनथिबाय दा बै बिरखांनाव थांनानै फिसाजोखौ फथायना लानो हाबायना आमोखाया थै मा जाम्बा जाम्बा खोथा बुङोब्रा बेयो उन्दैनिफ्रायनो बिसोराव थांना देरनाय नों आरो मा आंगा मांगा खोथा बुङो नङालै बेलाय सिरि सिरि जाखोमानायसो दा नों बोरै मिथिनांगौ देलाय ओमफ्राय नोंलाय बोरै मिथिखो आं खोनादोंब्रा गामिनि मानसिफोर रायलाबायोना फाग्ला आरे सिरि सिरिबालाय बोरै मिथियो गामिनि मानसिफोरालाय नङालै होमबाबो आङो माने इदि सानो आरोना आरो आं माने इदि सानदोंमोन आरोना इसोरखौ माने बिरखांनि फिसाजोआथ' दिदोमजों समायथारालै आंजोंसो समायोना थोद जाम्बा जाम्बा आग्लादा बिगुरजों लुगैदों नोङो बिरखांनिखौ नों मोनगोन मोना जायो नामाब्रा आं मोजां मोननायनि थाखाय थैनोबो राजिना थोद मा जाला मोनला खोथा बुङोब्रा है थैसलै बिदिबा ओइ र'ब्रा र' आं ओरैनोसो बुंदोंना ओइ नों बै दिदोमखौ मोजां मोनो ओहो नामा आंलाय बेखौ मानो मोजां मोननांगौ बेलाय न'निसो जायो दा थगायदोंसो खोमा गावहा थगायाखैहाय हनै माथो फैगासिनो बोरो अबाव थांनो आयं आंखौ बेदर लायनो लिंहरदोंमोन एयावसो थांनो मानो नागिरदोंमोन बेदर लायनो आं मैया नोंखौ इमान आराम ओंखाम जालांखानो थिनबाय जालायबावा बे आं आइया एमाव देबाय थादोंमोन आरो माइरं गैया एमावखौनो फाननो हायाखै होननायखायसो आं नोंसिनाव माइरं लांफैब्रबनायाव जास्लाबनो हायासै दा जागोन दे नायगोन नोंखौबो थोद जाम्बि बिदि नङा बिदि जानाङाब्रा थां थाथ' थांसै आं आयं औ आयं फै जिरायफै हा बहाथो बेदरालाय दहाय फुङाव थांनायनि एथ' गोबाव बेदर लायनो माने आयं आं जेब्ला हाथायाव बेदर लायनो होनना थांदोंमोन अब्ला आफा मानो बेबायदि लोंना फैयो नोङो है फिसा दुखु दं आंनाव नों मा बुजिनो फिसा मानो बेबायदि जालांखो नों आफा आंहाबो सिमां दंमोन गोजोन संसार जानायनि नाथाय बारहुंखाया सिफायलांबाय मानसिनि जिउ थास' बिलाइनि दै आयै एलाय मानो बेबायदि लोंना फैलायखो नोङो ओइ बिमा फेबोलायबाय आं मा जाबावगोन बिजों गोदोनिफ्रायनो एथ' बादा होबाय आङो फंसेबो खोथाखौनो लाया नायनोसै आयं मा जायो जाया गावनि खाफालसै मा जाबावगोनथाय बे मानसि सासेजों दे होमबा आयं आं थांथ'नि ओइ र' आयं र' दहायनि राङा होलांफिनदो माब्ला रां हरा बेलाय आंलाय नो आयं दे थांदो दे आफा नों मानो दिदोमखौ थगायहरनाय
थगायनायनि खोथा नङा फिसा दाख्लैनि माइरं लांनायनि रां आरो दिनैनि बेदरनि फैसाखौबो गुरायफिन नङामोन बिसोरो गोरिबनि जादा गोरिबैनो थाबाय थागोन चान्स मोननानै बिसोरखौ सोबख'खानांगौ आफा नों माने एसेबां अन्थाइ बिखा अन्थाइ बिखानि खोथा नङा फिसा नों मानो बिदि जालांखो आफा आंनि जानानै आंखौनो बुजायनो फैदों मा बेखौनो होजोबदों मानसाला मादै मा खागासिनो जाखादों आङो याव फैलाय हा माथो जाखो नै बे रांखौ लालाय नाङा मानो रां होलाबायखो नाङाहाय आइ नाङाहाय ला मादै बे रांखौ मानो बेबायदि रां होफैलाबायखो नों आंनो बाजौमानि रांखौ ओरैनो होफैलाबायबाय नोंसा आफाया मिथिबा मा साननांगौ जाखो दे जेबो साना बे मादै मिन्थिया बे जेबो मानसियानो बोरैबासो जालांबाय मानसिसोयि मा जाबावगोनथाय अन्थाइ बिखासो जाबाय मानसियानो बाद हो मादै बेफोरखौ नों लाखि रांखौ हे गसाइ मा जाबावगोन आंनि न'खरा मा खालामनो सानखो नों इसोर नोंसोर मिथिसिगौ आरो दिदोम ओंखाम लाबबायमोन जाफैद' र नो बबेसो जानोबा जाया आङो आंहा जाबोखादों बिराद ओंखाम उखैबायमोन खोमा ना उखैबायमोनथ' आरो नोंनि आखाइनि ओंखाम संनाय मोनजागोन होननानै ओरैनो बुंफ्लादोदां आंखौ मोजां मोनथो होनना थोद नङा जाम्बि आं ओरैनो बुंबाय बायो नालाय सरि आं ओरैनो बुंबाय बायो नामा नोंखौ नालाय बुंदों आरो ओमफ्राय नों कलेजाव मानो थांदिया गोसो गैयैखाय थांदिया आङो कलेजाव मानो गोसो गैया जानांगौ आंखौलाय माथो सानफ्रामबो नुखायो नोंलाय नोंखौ नायनो गोसो जानानैसो थांदिया आङो दिनै थोद बिदि जायो नामा ओमफ्राय ओंखाम होफैगौ नुगौबा आंखौ फरायनोसो बुंफ्लाबाय खोमा ओरैनो नङा हसाखौनो बुंदों आङो आलुबाय न' दैया लों माखौ नायना जायामोन मानो लाबा बानलुखौलाय नोंखौ मोजां मोनो होननासो लाबोदों आङो आं बानलु जानो हाया थोद बेफोरबायदि खालामो नामा मानसिखौ न' एसेबाव जाथ'लालै आङो दे होमबा हर दैखौ सरब
थांसै आङो थाथ' दे होमबा थांदो जेबो जायाखै दिदोम अबाव थांखो नै आं हाथायाव थांसै एमावखौ बानायनोसै आं खाथबना होफैलाय Gerak hatna lah gulang aja. Tato. Oh. Non tade. Scott, नोंसोरलाय माबालै आदै आं नोंनि बिराद मोनसे इम्पर्टेन्ट खोथा लानानैसो फैदों नंगौ मा इम्पर्टेन्ट खोथा हैद खोनासङाबा थांसैलै ओइ र' फै जिराय फै दे मोजाङै बुं मा बाथ्रा बेलाय माबालै आदै नोंनावथ' फिसाजो दंलै आच्छा फोथायस्रि ना मामोनलाय नामा औ फोथायस्रि फोथायस्रिया बे आलुराम जाम्बानो बेनि फिसालाया बोरै नोंनि फिसाजोखौ बिदि मोनलाबायखो हौ मा खोथा बुंखो नोंलाय बेथ' जोंहानाव खामानि मावनो देरबोनाय मानसिसो नङालै आदै नोंनि फिसाजोआना मोथो मोजां मोनथारलै बेखौ ओहो बे माब्लाबा जानो हाया नंगौलै आदै नंगौलै बियो सानफ्रामबो बेबायदिनो खामानि मावफ्लानो फैनाय बाजैनो नोंनि फिसाजोखौ नायनो फैयो बियो माबालै आदै नों एथ'बां समायना फिसाजोखौ बे जाम्बाबानो बोरै हरनांगौ देलाय नै खोनासं आंनाव हाबो दं बांलाबो दं रानि बायदि दोनहैगोन आं आदै नोंसानि फिसाजोखौ ओइ मा बाथ्रा बुंदों नोंलाय सालाफोरनाव गयबो गैयालै ओइ बाथ्राखौबो गारबावसैलै बोरोलै ओंखारलां आरो खारबावखैसो बिसोरो आरो थांबावखैसोलै बिसोरो सैमाफोर साला बहा थाङोब्रा ओइ बाजै मोनावसो ओरै फै मा जालायखोब्रा माबालै गामिनि सेंग्राफ्रा आंनाव उल्थां फाल्थां बाथ्रा बुंफैगासिनो मा जालायखो आंलाय जौसो लायनो नागिरदोंमोन नोङो नोंनि फिसालाखौ मोजां सामलाय आंनाव खामानि मावफैनानै आंनि फिसाजोखौ नोजोर होदों मानो बेबायदि जानो मोनखो नों थासान्दियाव आया मा खोथा बुंलांबायखो बेथ' माब्लाबा जानाया नोंसो लिंहरबाय थायो बेखौ खामानि मावो हारि आं माला लिंहरा बेबायदि जानो हायाना
नों मोजां सामलायनोबा सामलाय होद आं बेफोरखौ जेबो मिथिलालै आं जुमाय लोंनो लायनांसिगौ माबायदि मानसिलै बिलाय फोथाय औ